बे समाव जानो गोनां बियाब दाफामफिननाया बर' हारि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय मोनसे गेदेर जेंना महरै नुजाथिदों। जाय जेंनाया बर'नि गोबां मेलेमजिबि आरो गुन गोनां सुबुंफोरखौ साननो गोनां खालामदों। जायखौ लाना बर'नि गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा सावरायलायगासिनो। बेबादिनो बियाब दाफामफिनोब्ला थाखानाय बियाब एबा थाखानाय ट्राइबेल माहारिनि रिजार्भेशना मा जागोन? बे समाव बियो मोनसे गेदेर सोंथि जाना सिखांदों बर' आरो ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव। बर' माहारिफोरा एबा ट्राइबेलफोरनि गेजेराव सिगाङावनो ट्राइबेल माहारिफोरनि थुबुरथिखौ नुनानै माखासे बियाबफ्राव ट्राइबेल माहारिनि रिजार्भेशन होनानै दोननाय जाखादोंमोन। नाथाय दिनैनि समाव गोदानै बियाब दाफामफिननायाव रिजार्भेशन थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि बियाबा गोमालांनायखौ सन्देह खालामनो गोनां जादों गोबां बर' माहारिनि दैदेनगिरिफ्रा। बेखौ लानानैनो दिनै फिन खेबसेबाव माहारियारि आफाद एबसुआ मोनसे गोदान थांखि लादों। माहारियारि आफाद एबसुनि लिंथुमनायाव बर'नि गुबुन गुबुन आफाद, राजखान्थि आरो राजखान्थि नङै मेलेमजिबिफोर जथायै बियाब दाफामफिननायखौनो लानानै सावरायलायदों। चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव बे हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।